Hi, welcome back to my YouTube channel बड'कैलेन max. YouTube चेनेलाव नोंथांमोनखौ दिनैनि गोदान मोनसे भिडिअ बरायबाय। नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड बा, दिनैनि BTS भिडिअखौ नायनो गोसोबा नायनो हागोन, आरो नायनो गोसो गैयाबा डाइरेक्ट स्किप खालामनानै दरखार गैया नायां होननानै खारबानो जाबाय। बिदिब्ला फै, इन्टारेस्टबा नायलांदो। मा होनो बेदिनो गोबाव सान जाबायमोन जोंहा भिडिअ खालामिया, ओंखायनो टाइम पासनो मा खालायना थागोन न'फ्राव होननानै जों फैबाय, आरो बेहायनो कभार भिडिअखौनो लानो थाखाय। न'आवल' बेसेबां उन्दै उन्दै थाबाय थानो, ओंखायनो कभार भिडिअखौनो खालामनो फैबाय। आरो मा जोंहा नायलांबाय थादो इन्टारेस्टेडब्ला ना मा बुङो लोगोफोर? अये वाव, जोबोर समायना जायगा, बिउटिफुल नेचार, जोबोर समायना नुयो। बेफोर जायगाखौ नुबाथाय गोसोआनो रंजानाय मोनो। बेबादि ग्रिन ग्रिन जायगाफ्राव फैबाथाय। बे गणेश मन्दिरनि सायाव लानाय भिडिअमोन। नाय, जोबोर समायना नुखायो। क्या बात है, क्या बात है! बेबादिसो जानांगौ दा, मानसिनि गोसोआबो गाज्रि जानाङा, बेबादिनो नेचारेल जानानै थाबा जोबोर मोजां जायो। आरो एसेबां हिंसा निन्दि खालामनो नाङा, बेबायदिनो समायनाय थानांगौ। ओमफ्राय जोंनि बिखात शुटिंआ जागासिनो दंमोन, आरो नै जोंनि सुपार दुपार एक्टरा बेवहाय मोसागासिनो, आरो टपावनो गलायो बियो, नाम्बार वान टपावनो डेन्सार बियो। नोंथांमोना कन्टेक्ट खालामनो हागोन नोंथांमोननि फिल्माव जुदि एक्टर नांगौबा। जोबोर हाइ फाइ बाजेटनि शुटिंमोन बेवहाय जोंना, लाख लाखनि दा बुंसै। आरो नाय, जोबोर गेदेर बाजेटनि शुटिं जागासिनोमोन, आरो नोंथांमोना नुनानै आसरित साननो हागौ। जोबोर गेदेर बाजेटनि बेयो जोंना शुटिंआ, नोंथांमोना हाय हाय सानलायनो हागौ। नुबाय जोंनि शुटिंआ माबादि जायो, बेसे मोजां, बेसे उदां नैबे मिथिंगानि सोमखोर महरा, बेसे समायना। लोगोआव यो यो यो, oh no जादियासै। Yeah, hey yeah, oh। बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो ना मा बुङो? बाय बाय।